खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। दिनैहायनि भिडिअआ दायो आङो दंफैयो चित्रा बसुमतारी। नोंथांमोनाबो सार्च खालामबानो मोनगोन आरोना, चेनेल दङ जिहेतु। ओमफ्राय आङो दायो बिसोरनि न'आव दङ आरोना। आं हारसिं नङा, आंनि लोगोबो आब'बो होननांसिगोन आङो। मानो होनबा मा होनो संगितास डायरी आरोना, नोंथांमोनाबो सिनायखागोन, बांसिनानो भिडिअ नायखायो जानो हानाय। बेजों आंजों फैदों आरोना दायो हावलियाव आरोना, हावलियाव फैदों जों दायो चित्रा बसुमतारी मोननाव आरोना। ओमफ्राय मानो फैदों होननानै बुङोब्ला आंथ' साननैसो आगोलनि ब्लगाव खोन्थाखादोंमोन ना जोङो आसामनि बाहेराव थांनो नागिरदों होननानै। ओमफ्राय दायो जोङो दिनै थाङाबाबो माने दिनै फैखाबाय आरोना, बे आब'मोननाव थाफैखाबाय जोङो। ओमफ्रायो बेखौनो आङो नोंथांमोननो एसे भिडिअ लाबोनो होननानै लाबोबाय। नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दिनैहाय जोङो आब'मोननाव हर थासिगोन आरोना, बे चित्रा आब'मोननाव। ओमफ्राय नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांबाय थादो भिडिअखौ। बिसिनावनो फैदों आरोना आब'मोननाव, आब' चित्रा। ओमफ्राय बेनो चेनेल दङ बेनावबो, नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन आरोना, चित्रा बसुमतारी बे आब'नि चेनेला। आब'बो लोगोबो आरोना, समान समानानो होनजायो ना, समान समानानो होनजायो। आं देरसिन आब' होनदों होनबाबो लोगो बायदियानो सोलियो नालाय, जोङो गासिबो खोथाखौ शेयार खालामजोबो। ओमफ्रायो दायो नै बिसिनावनो दंफैयो आरोना। आरो मा सोलानिया आइ आं भिडिअ खालामगासिनो नै, नुदोंना लोगोफोर? आंना हासबेन्डआ मबाइलखौ सुइच अफनि आब'नाव हरना सोंलायबाय, आब' संगितानाव। हेल' आङो भिडिअ लागासिनो आङो। ओमफ्राय माबाखौ मबाइलखौ माबाना लादोंमोन आङो नोंनिजोंनो। ओमफ्राय आंनिखौ इनो बिसिनायाव दोनदोंमोन नालाय, आङो दानि दुगैदोंमोन नालाय। र' आं दसे उनाव हरगासिनो, भिडिअ लाबाय दङ आं दा। अ दे बानायगोन दे। आंना बुंनायासो बबेनिफ्राय थाथ'खौ बावगारलायलांबाय आं फन रायलायनानै। ओमफ्राय नै बे आब'मोननाव दंफैयो आरोना जोङो। नोंथांमोना बिनि चेनेलखौबो नाय, बिराद मोजां मोजां ब्लग लाबोयो। ओमफ्राय चित्रा बसुमतारी आरोना बिनि चेनेलनि नामा, सार्च खालामबानो मोनखागोन नोंथांमोना। ओमफ्राय एसे हेफाजाब होदो आरोना नोंथांमोनाबो, बिथाङाबो जाहाथे जौगालांनो हायो। दासो 1K नालाय। ओमफ्राय नोंथांमोना जुदि गोसो जायोबा माने दानो खालामना होनो हायो आरोना। जायफोर नायगासिनो दङ दायो आंनि चेनेलाव चित्रा बसुमतारी सार्च खालामनानै डाइरेक्ट नायहैनानै माने सापर्ट खालामनो हायो आरोना, जायफोरा दायो नायगासिनो दङ। आसा खालामबाय आङो बयबो सापर्ट होगोन आरो अननाय होगोन होननानै। बे चित्रा बसुमतारी चेनेलखौ बयबो नायहैबानो जाबाय आरोना नोंथांमोना। नै लोगोफोर, दायो जोङो ओंखाम जानो नागिरबाय आरोना। एकदम जल्दि संबाय, थाब जानो थाखाय, माने थाब जानानै थाबनो उन्दुनोसै आरोना। बिथिंजा दङ नै, नोंथांमोनाथ' नुवाखैमोन ना, नै बिथिंजा नै आब' संगिता दङ। आं ओंखाम जानोसै गाइस। ओमफ्राय खोन्थानो आङो मा ओंख्रि संदों। आं नुनाय माने जाजोबो। नै बेयो माजों संखो बेखौ? सामब्राम ना, सामब्रामजों माबादों ना, फुदुंदों। औ सामब्रामजों नै रुनाय बायदियानो आरोना। ओमफ्राय नै बिथिंजा फ्राय एवदों आरोना दाउखौ, दाउ लकेल। ओमफ्राय नै बेयो मा आब'? थारुनजों ना दं आरोना। चित्राखौ फुल मोनबाय। नों मानो ओंख्रि रोसिखौ लायाखै? थारुनजों ना। ओमफ्राय नोंथांमोना थाबैनो जोंनि माने बिराद मोजां ब्लग नुनो मोनगोन आरोना। आं जिहेतु जों माने बिसोर थांफेरबाय खोमा, आं थांफेराखै आरोना आसामनि बाहेराव। फार्स्ट टाइम जागोन आरोना आं सिगांनि ब्लगावबो साननैसो आगोलनियावबो नोंथांमोननो खोन्थाखाबायना। फार्स्ट टाइम जोङो आसामनि बाहेराव थांनायनि प्लानिं खालामगासिनो होननानै। फाइनालि बे समा मोनफैबाय आरोना। नोंथांमोना जानो हागौ नेक्स्ट ब्लगावनो नुनो मोनगोन आरोना। बे ब्लगखौ नोंथांमोना नायखांनानै नेक्स्ट ब्लगावनो नुनो हागौ आरोना। थाबैनो आङो जेसेबां हायो नाजागोन आरोना। ओमफ्राय जों थांनो नागिरनाय जायगायानो जाहैबाय दार्जिलिं आरोना। दार्जिलिंआव थांनो होननानै जोङो जमानो प्लानिं खालामदों। दार्जिलिंआव थांनो नागिरदों जोङो। आंथ' माब्लाबाबो थांफेराखै आरोना आसामनि बाहेराव, बेनो फार्स्ट टाइम जागोन। स' नोंथांमोना एसे नेनानै थाथ'दों आरोना। बे ब्लगखौ बिराद मोजां ब्लग फैगासिनो दङ। दायो ओंखामखौ जाना लानोसै, जानानै थाबनो उन्दुनोसै आरोना। टाइमा दायो जाबायानो 9ता ग्रोब जाबाय टाइमा दायो।
न'ता ग्रोब जाबाय आरोना जानोसै दै अबावसो दं नै जुलाव नोंना बोरै मासो जागोन नै थारुनायालाय ओमफ्राय आंखौ नै गुफुरफोर नुनायखाय माबा बेलेग होनना साननो हागौ आरोना नै इखौनो मिलायना लोंबाय आं खोन्थाना होनोसै आं इखो मा होनो दै गोजा लोंबाथाय माबा फादुबदुब मोननाय जादों इदिनो इसानाव फैनानै नङालै खिन्थु न'आवनो इदिनो मोनखानाय जादों आङो इखौ मिलायना लोंबाय थानानै ओंखाम जानो हायाखैमोन नालाय ओमफ्राय इखो मिलायनानै इखो लोंनानै ORS लोंलाय बेखौ लोंलाय बिदिनो माने दैखौ लोंगासिनो आरोना आङो ओमफ्राय ओंखाम जानाय मानि दा मिलायना लाबाय आं ओमफ्राय बेखौनो मिनिगासिनो आंखा आब' संगिताया उपाय गैयाना जानानै माबायानो गैया अबसरानो गैया रायलायनो आं रायलाय जाबानाय समाव रायलायनो नङा जानोसै आंबो ओंखाम आरि जाखांनानै ओमफ्राय बिथिंजा माने लोगोआ सासेया पेकिं खालामाखैमोन आरोना दासो खालामनो नागिरदों खालामगासिनो औ ओमफ्राय आरो सासेया जाहैबाय माबा फोनगासिनो नेल पलिश फोनगासिनो दासो